खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दाख्लैहाय साननैसो सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन आङो दायो बे भिडिअखौहाय डिलिट खालामफिननो गोनां जाबाय मानो डिलिट खालामफिननो गोनां जाखो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ सिगाङाव आङो एसे गारि दावरावबो बेखौहाय थुनानै लाग्रोनि गोथां जोंहोग्रोनि ओमफ्राय आङो बेयाव खिथेमानैसो रायलायगोन लंपेन्टआव खिथेमानैहाय बा रावखौहाय मोजां खोनायोना खोनाया ट्राइ खालामजोबनांगौ नालाय माइकआथ' गोदान लाबाय आङो बिनि बेटारिया बेसेबां सोलियो दासिमबो आं थाल मोनाखै मानोना आं फुल टाइम भिडिअ बानायनो मोनाखै बिनि थाखायनो आं दा बिनि बेटारिखौहाय बेसेबां जोरो हमनो हाथ'वाखै दा आङो गुबै बाथ्राखौ नोंथांमोननो खोन्थासिगोन बबे भिडिअखौ डिलिट खालामफिननांदों होनना बुङोब्ला नैबे थाम्बनेल्सखौ आं नैबेबायदि होदोंमोन आरो बियो मोनसे न'खरनि मोजां रावजों बानजायनाय भिडिअमोन आरो बे भिडिअखौहाय गासैबो धोरोमनि सुबुंफ्रा बिराद अननाय होदोंमोन आङो बेखौ फेसबुकआवबो आपल'ड होदोंमोन फेसबुकआवबो गोबां रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायदों आरो शेयार खालामदों 500निबो गोजौआव मानसिफ्रा बेखौ बे भिडिअखौहाय मोजां मोननानैहाय शेयार खालामदोंमोन रावबो बिनि धोरोम बैनि धोरोम मुगैयालासेनो बे भिडिअखौहाय मोजां बाथ्रा बुंनाय होननानैहाय बेखौ बयबो अनसायदोंमोन शेयार खालामदोंमोन गोजोननाय मोनो बेफोरबायदि रायजो राजानि अनसायनायखौ जोङो मोनोब्ला आरोबाव भिडिअ बानायबावनो गोसो जायो आङो बेखौ डिलिट खालामफिननायनि जाहोनानो जाहैबाय बेवहाय बै जायनाखि न'खरा प्रार्थना खालामजादोंमोन बिजादोंमोन गावनि गोरोन्थिनि थाखाय बै न'खरा माने एसे लाजिदों होननानैहाय फेमिलिनिफ्राय न'खरनिफ्राय फोरमायदों बिनिखायनो आङो बे भिडिअखौहाय रावनिबो गोसोआव दुखु होआलासिनो बेखौ डिलिट खालामनाय जाबाय जाहाथे बे बाथ्राखौ लानानैनो बिसिनि न'खरावहाय दावराव दावसि जाबावा नैबेखौ नोजोर बोनानैहाय आंबो बे भिडिअखौहाय डिलिट खालामनाय जाबाय फेसबुकआवहाय गोबां सुबुंफ्रानो नायबायमोन आरो शेयार खालामबायमोन इउटुबावथ' बारा थांथ'वाखैमोन 10,000नि खाथियावहाय भिउ थांबायमोन इउटुबावबो नाथाय बेयावहाय रायजो राजाफ्रा रावबो हिंसा हिंसि खालामनानै कमेन्ट होआखै जोबोद गोजोननाय मोनदों बे भिडिअखौहाय जोबोद अनसायदों रायजो राजाफ्रा बेयावहाय गाज्रि कमेन्ट मोनसेबो गैयानो होनजायोमोन मिनिनाय मानायल' मोनफा मोननै दंमोन सोरबा सोरबाया बिदिनोखा थाइबा आसिया गासैबो समान नङा होननाय बायदिनो सोरबा बेफोरबायदिनो बुंहरखायो बेफोरखौ जोङो जेबो साना नाथाय बे भिडिअखौहाय गोबां रायजो राजायानो अनसायनानैहाय बिनि राव बुंनायखौ बिनि बानजायनायखौ बै भिडिअनि सिङाव बाथ्रा बुंनायफोर बानजायनायफोर नैबेफोरखौहाय मोजां मोनदोंमोन गासिबो मोजां कमेन्ट होजोबदोंमोन आरो आंबो जोबोद गोजोननाय मोनदों रायजो राजानि बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नुनानै आरो बेफोरबायदि शेयार खालामनायखौ नुनानैहाय जाहाथे उनाव बेफोरबायदि भिडिअ फैयोब्ला जाहाथे शेयार खालामो नाथाय बे भिडिअखौथ' डिलिट खालामनो गोनां गैफिनामोन मानोना बेयावहाय आङो न'खरखौ एटेक खालामनानैहाय बाथ्रा बुङाखै जेबो बानजायनाय रावफ्रा मोजां जानायलाय बेखौहाय जाहाथे बयबो बिदि दाजाथों होननानैहाय नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनाय जादोंमोन ससियेल मिडियायावहाय न'खरनि मानसिफ्रा दुखु मोनबायला आं मालाय माथो बुंनो हानो ना रायजो राजा नोंथांमोन दा न'खरनि खावलायनाय बायदि आङो भिडिअखौ डिलिट खालामबाय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेवहाय एसे प्रब्लेम जानायलाय आङो डिलिट खालामनांगौ गोनां जाबाय जोंनि बे थाइसे थाइनै थांनाया जेबो नङा दे जाहाथे बिसिनि न'खरा बेफोरबायदि दाजाफिनथों आरोखि नैबेखौनो आङो आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालामनो दाबाव बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय आं गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय